बोथोर जोंहा गथ'फोरनो टिफिनाव हरनो फारसे नै आलु एवबाय ओरैथ' सबाय रुखादोंआनो जाहैबाय बेखौ नै होफिनजोबलायबाय जोंहा सबाय बिमाखौबो जावग्लिनानै गायफिननांसिगोन दे लावगौ जोंहा होजोबबाय नै साजायजोबबाय जाजोब्बायानो सिफायदोंमोन जावनानै गायनानै बैसांखौ नै होफिनजोबबाय होखांबायानो लाव बिफाङाबो नै जौबोथारबाय सबाय सेरनोसै नै जोंहा दानिया गुजुलायथारबाय गोदौथोंसै ग्लाब ग्लाबनो हुरखाजोब्बाय गासिबो सामब्राम गुफुर गुफुर गोदौ हाबथोंसै मैथा संबाय नै ओरैजाय ओरैजों संसै मा सुवाना ना गोरान होनांगौथाय बेजों जानोसै रायजोफोर बाथोन बायदि आरामनो सबाय जहल थाबाय मिस्ट्रिफोरनो साहा हैनोसै नै मिस्ट्रिफ्रा साबा लावगा लावगा फैद' लोंफा फैखाद' बिस्कुटाबो ज' लाबोखाबाय नै मिस्ट्रि नेन ज' खामानि मावगासिनो नै थांफादो लावगा मिस्ट्रिफोरनो हैखांनानै आग्लायनायखौ नै जोंबो लोंनोसै खाथा निमखिजों लावगौ साहाया एसे दंबावो नोङो मिथिबाय ससपेनाव लावगौखौ साहा आग्लायनायखौ लोंबावनो थिनदां जावजालि साथामजों लोंनोसै जोङो गानसै जोंहा बनानै बेफोरखौनो नै साथारिनि बाइकफोरखौनो माबानांसिगौ मेंलायलायोसो जि जोम सुखांबाय खावसे लामखांबाय बिमादै गेजेराबो लामखांबाय जाजोब सेसनो दोनथ'नोसै दुगैना ओंखाम जानोसै जोंहा सानथ्रिफ्रा जों दुगैनांगौ गावस्रासो होंगो दोंगो जाफैजोबलायबाय जों दुगैनांगौ नुवाखै गावस्रासो फालो दावबायफैबाय आदार मोनजायैखाय गिबावबाय होहरनोसां दाउखि खिजोबो हा हेल' सनाफोर नै ओंखाम जानोसै आंहा मैथाजों ना गोरानजों गोसोआव लखबजोबनानै लानोसै आङो सबाय जहल लोंबावनोसै
आलु भाजा लाबाय बानलु लाबाय नै जानोसै मादैया जा गरमखा बानलुआ नै दैखौनो जि गांखायो नाया एसे लकेल नङा मास्रा मास्रा मोनामनायसोनो जादों आरो जादों रायलायनोनो टाइम गैया सनाफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायनानै ओरै थानो नाङा साबस्क्राइब खालामना हर मोजां मोजां कमेन्ट लिरहर बेखौल' जानोसै होननानै जाबाय ओंख्रिया दिनै मोननै मोनथाम संबाय थाला होननानै दालिबो दंमोन लायासां आफाया जोंना सबाय जाया नालाय जा गरम गिसिब सिबग्रा गैया सनाफोर जोंहा ओंखाम संग्रायाव सुनाय बादि जानो मोनबासो मोजां मोनो आं थोरसिखौ सुनाय बादि जायो आं सनाफोर जाखांबायानो आङो जाबा दा जा मादैया बिदिनो भिडिअखौ हगारबाय थागोन नोंसोरल' आंजों लोगोआव थाबाय था सनाफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदो